যতন লামসিপির চিনি টপা হামক্রা ছুটি ইউটিউব চ্যানেल नायथाङै যত माराखि जों खाजानि ताखौ बुसना जों हाय ताकलायबो जों चिनि दुस्की हातिओ चिनि दुस्की प्रिमियर लीग नि कायसे जों क्रिकेट बाताइमुं चिनि सिख्ला सालारिनि बागै तुइफैके हिंखे आं कयनाय जत चिनि भिउआर्स दङ नरक जतन बुइसटेरनि बागै क्रिकेट बाताइमुंगो बातायनायनि बागै नरक जतन जानि टीम लिस्ट नामै जानि टीम लिस्ट नि मुं रिफायै फाइनाय 1 तारिख नि सिमिं नरक जमारि मोननाय तै जों नारकनाय 5 तारिख जरा खेला स्टार्ट खायजनाय 5 तारिख नि बिसिंगनो अबनि बागै कयनाय जत चिनि जरा थंनाय चिनि सिखला जाराय शुधु चिनि ओ आमचानि सिमिया चिनि तिरपुरा हास्टिनि जत लोकरोनो नचों कयनाय जदि नरक अब हायकेने थंगि टंना मुचुं कायके नरक जों बाय चिनि ककदुक नाम्बार रिजेक्ट टंग ककदुकनि बिसिंथि नरक फायै जों बाय मालायै एखेबा साहरलायमेन बिसिंथि नरक जों बाय बाताइमुंगो नरक पार्टिसिपेट खायमना हिंके नरक जदि थंगि टंना मुचुं कायके चिनि अर जों मेच मानि नारकनाय 2500 खायै ते जों फर्स्ट प्राइज जों जों काहामनो रिटंगो थानाय बसर चिनि अरने विनर रंखा मान्दाय टीम बरक जों फर्स्ट प्राइज हिसाबै जों बुंनो 15000 रिखा तै जों रानार्स जों 5000 खाय जों थानाय बसरनि मुकमुओ जों नुखा गाहायनो हाय जों कयनाय जत जदि नरक अब हायकै बाताइमुंगो नरक बातायना मुसुं दं हायके नरक जों बाय फाटके दाति फाटिनि बखानानि बिसिं नरक जों बाय जोगाजोग खायदि तलाबो ककदुक नाम्बार रिजेक्ट दङ ककदुक नाम्बार नि बिसिंथि नरक जों बाय गदालै सावै माननाय अब हायकेने नरक नायतंदि तै खानाय तंदि नरक जदि थांना मुसुं दं हायकै जों बाय नरक गोरोङै मानाय जतन हामबाय तै चेनेल नरक जदि हामजागै तंग नरक सब्सक्राइब खायनि कायसे तापकदि जतन हामबाय।